প্ৰায় 100টা শিলৰ খুঁটা আছে। এই মনোলিথ বা একক শিল্পৰ স্তম্ভবোৰ বালিচহীয়া শিলৰ পৰা খোদিত কৰা হৈছে। একাংশ বুৰঞ্জীবিদৰ মতে এই শিলাস্তম্ভবোৰ মহাদেৱ শিৱৰ সন্মানত নিৰ্মাণ কৰা হৈছিল। আন বুৰঞ্জীবিদৰ মতে ৰাজবাৰী আছিল বিশিষ্ট কছাৰী ব্যক্তিসকলৰ সমাধিস্থল। ভিন্ন আখ্যান স্বত্বেও এই একক শিল্পকলা কছাৰী ৰাজ্যৰ বিজয় কীৰ্তি চিহ্ন হিচাপে গণ্য কৰা হয়। ডিমাপুৰৰ কছাৰী ৰাজ্যৰ ধ্বংসাৱশেষে খ্ৰীষ্টীয় 10ম শতিকাৰ ইতিহাসৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ সময়ছোৱাৰ প্ৰতিফলন ঘটায়। একক শিলাখণ্ডত খোদিত আকৃতি আৰু আৰ্হিবোৰে কছাৰী ৰজাসকলৰ তীক্ষ্ণ কলাত্মক আগ্ৰহ চিত্ৰিত কৰিছে। সম্প্ৰতি এই কালজয়ী গাঁথনিবোৰ উত্তৰ পূব ভাৰতৰ গৌৰৱময় অতীতৰ সাক্ষী হিচাপে থিয় দিছে। অসম বিধানসভাৰ মজিয়াত এই মনোলিথৰ প্ৰতিৰূপ উন্মোচন কৰিবলৈ পাই সঁচাকৈ আমি गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो बेखौ बाख्नायनांगोन। दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आसाम आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोन बेखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि। बेवहाय दिनै आसामनि जारिमिनारि सान जागोन बियो आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि फारिजाथाव बुंथिगिरि बिथां बिसुन दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों बिथांखौ जों अरायसम गोसोखांनांगोन जों साबायखर बावनांगोन। आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जे दिनै मोनसे जारिमिनारि बर' हारिजों सोमोन्दो मोनसे नेरसोन बायखोन्दा अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिनि सायाव मा आसाम आयेन आफादनि सिगाङाव दिनै डिमापुरनि जे बायखोन्दा नेरसोन बिनि मोनसे खुन्थियाखौ बाहाय गायसननानै दोनफैनाय जादों। बेयो मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रि अफ आसाम बेनिनो मोनसे बाहागो। कछारी राजाया बानायलांनाय बे मोनसे बायखोन्दा नेरसोन आरो बेखौ माने फ्राय 10 सेन्चुरि एबा 10 सेन्चुरियाव बेवहाय बानायनाय होननानै मिथिनाय जायो। तो बे आसाम आयेन आफादनि सिगाङाव बेखौ गायसननानै मोनसे जारिमिन आरो गोदान जारिमिन बानायबावनाय जाबाय आरो आसामनि बिधानसभानि जाय स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारिया बेखौ मोनसे इनिसिएटिभ लानानै आरो आसामनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गासैबो नांगौ खरस एबा डिजाइन गासैखौबो एप्रुभेल खालामदों। बेनिफ्राय मिथिनो मोनगोन जे बे सिम्बलखौ नायनानै मोनसे समाव बयनिबो गोसोआव मोनसे सोंनाय सिखांगोन बे मा बेखौ मिथिनो लुबैनाय फैगोन। बे हिसाबै जोंनि जारिमिना गोसारगोन। जियानो जा दा गोदान मोनसे निउ सेन्चुरियाव मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि मोनसे सेन्चुरि होननानै बुंजायो। जे गोदो मोनसे डिसक्रिमिनेसन दंमोन जे बेखौ नाख्लायनांगौ बेखौ दोनखोमानांगौ आरो दानि बे गोदान मुगायाव टेक्न'लजिनि जि गोदान जुग फैबाय बाय जेबो जिनिसखौ दोनखोमानो हाया। ओंखायनो दा मोनसे इनक्लुसिभ हिस्ट्रिनि एरा फैदों जे गासैबो हिस्ट्रिखौ जों रिकगनिसन होनांगौ आरो प्रिजार्भ खालामनो नाजानांगौ। बे जोंनि पास्ट तो आसाम बिधानसभायाव बेखौ दोननो हानाया जोबोद देरजाथावना बाथ्रा आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेनि थाखाय आङो आसाम बिधानसभानि स्पिकार बिश्वजित दैमारि आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ आङो साबायखर गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोननाय मोन्दों। दिनै मोनसे आसाम एसेम्बलि बेवहाय बर'नि बायखोन्दा नोगोरनि मोनसे माइलस्टनफोर बायदि जोंनि राजानि बे नेरसोनथिखौ लाखिनो हानाया आरो गमामायैनो जोंनि बे बर' माहारिजों लोगोसे जोंनि बे आसाम एसेम्बलियाव जोंनि बर' माहारिनि मोनसे सिनायथि आरो मोनसे गौरबनि मोनसे बे जारिमिन आरो बेखौ दिनै बर'नि हारिनि थाखाय बे अरायसम जारिमिन जानानै थाबावसिगोन
आरो गमामायैनो जोङो दिनै आसाम एसेमब्लि एबा आसामाव थानानै जोङो गासैबो जोंनि बायदि जों दिनै डेभेलप खालामनो हादों गमामायैनो जोंनि गेजेराव बेबायदि एसे जौगानायखौ जों लाबोयोब्ला निश्चय जोंनि बर' माहारिनि गोजोन आरो खौसेथि थासारिया दिनैनि नैबे थासारिनि गेजेरजों बेखौ फोरमायनो हायो मानो होनोब्ला जों दिनै बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै जोंबो गौरब खालामदों जे गमामायैनो नैबे जोंनि आसामनि बे राजथावनिया जोंनि गमामायैनो बर' हारिनि बायदि जोंबो गोसोआव गौरब मोनसे लाना बेयो जों दिनैनि गाहायै जों बेखौनो जों बुंनांगोन मानव गेदेर आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा अरायसम गावनि नाजानायजों लोगोसे आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेखौ जाफुंसार होनो हानायनि थाखाय जों जादों होननानै सानदों आरो बेखौ जों गौथुमनिफ्रायबो जों बेखौ गमामायैनो जों साबायखर होनांगोन आरो जों हारिनि गेजेराव थाखोसे जोङो दिनै दाउ होनाय बायदि जों गावखौ खालामनो हायो।